Why रायजोफोर आंनि मुङा जाबाय वांसु हंला आं चाइनिस नङालै बर'सो नोंथांमोना आंनि सेन्टाराव फैनानै कम्फु सिखायनो हागोन कम्फु स्नेक खम फैसायावनो जोंनियाव सिखायनो हागोन नङा रायजोफोर डुप्लिकेट आं जाहैबाय चेंगलि बर' आंसो अरिजिनेल कम्फु रोंगौ चाइनायाव बे शाओलिन कम्फु वेनचान कम्फु ड्रागन कम्फु आंसो दैदेनहैजोबदों आंसो जन्म हैजोबदों आंनासो अरिजिनेल रायजोफ्रा आंनासो बेना डुप्लिकेटसो ये नंगौ बाराबा नै आंजों कम्पिट खालामनो नों साला बेटा फै चाउमिन मम' थुपा नों जाहैबाय पुराना आं जाहैबाय गोदान आंसो साबसिना रायजोफोर आंजों सोलोंनो फै आंजों बेखौ बारहो आंजों फै साला नाफाम अमा बेदर मैसो बेदर साला खान्थाल बेगर बाथोन साला मैद्रु नों साला चाओलिन मास्टार नोङो चाओलिन स्पेलिं मिथिगौ नोङो चाओलिन स्पेलिं आं मिथिगौ SOWN चाओलिन केनफु कम्फु साला सुवार मास्टार नों मास्टारनि स्पेलिंखौ मिथिगौ MOTHER मास्टार I am रायजोफोर बेनाव थांनाय माने जाम्बा जानाय नै बेजों फै नै बेयो गासिखौबो रोंगौ स्नेक मांकि टाइगार आंसो रोंगौ बेजों थांनाय माने बुरबक जानाय मासि जाम्बालाय नोङो मानसियालाय मानि टाइगार मानि स्नेक मानि मांकि बिलाय साला जाम्बा आंनि आदबखौ नायनो नै बेखौ बुङो एवथुनाय बे आदबजोंबो मानसि थैयो साला जाम्बा आरो नै बेखौ बुङो दिंखि सौनाय कक्ले दं मानसिबो फुथारनो हायो बे आदबजों आरो बेखौ रोंगौ नोङो आगसिखौ होनानै आगदाखै साहोगोन आं होलायदो सार गोसोबायदि हो नों हायाबा आं दंलै सार नांमारगौसो आं दं सार खेलायदों साइकिक आगदालाय साला बेटा मानसिया फाग्लालाय साला सुवारालाय रोंगौथ' साला सुवार आंखौ थख्लायबाय दासो मोनदों आं ड्रांकार मास्टारखौ थख्लायबाय आंखौ थख्लायबाय नों साला सुवार आंना लिकुइदा रायजोफोर बियो खामानि गैया एकवे नाय डुप्लिकेट मास्टार बिजों सिखायजानाङा आंनियाव सिखायजाफै आंनियाव जौ सेरेब गासिखौबो मोनलोंजोबो फ्रि राननानै होयो आं आंजोंसो सिखायजानांगौब्रा माला हर आंनिया हरलाय सार नै सार बहा थांखो साला सुवारा नों बेयावसो दं खेलायदों फंबैसो होखोब्रा फंसेल' बायदि मोनबाय माथो र' आं खनसे लोंग्रोबावनि नै सार ड्रांकेननि होनोसै आं नोंखौ ड्रांकेन साला सुवारा बहा थांखोलै साला हात बेयावसो बेटा र' पेकसो लाबावनि बेटा थिगैनो दंना बेटा नोंखौ साला बेटा दिनै सौसोमनासो गारगोन आं नोंलाय मा रोंगौ कम्फु रायजोफोर बेजों कम्फु सोलोंनानै लाब गैया मानसिया मा होरलाङो थां आंनिखौ नायनो नामा सरिलै आदा नोंसोर थानायबो डुप्लिकेटसो बहा ड्रेसा साफा मोजांथ' कम्फुनि लाइफआव मा रोंगौ गाननाय जोमनायाथ' कम्फु सोलोंनो गोसो जादों आंजों सोलोंनो गथ' बबेनि एक्सपार्ट नोंलाय आं नैबे ड्रांकेन मास्टार जा होजानोसै आं मारै जाखो सार सिखार सार
ओइ सिखारदो सार मालालाय ओइ दङ माला दं नै सार लोंबावदो सार लोंबासो फैलाय सार लों ओइ ओइ मोनाबाय नामालाय मा खोमसि मोनायाखै सार मोनायाखै एखे अखाफोर थांसांथार माथो खोमसि हा आं न'आव सफैबायना आंनिया बिसनाया बहा थाखो बिसनाया र' लासै खेलायदों ओइ, नैबे बिमा। बर'जों नै बिमाबो लासै गान्दोआ ओइ बिमा हाब आंना हिनजावा मा दारि ब्रेव ब्रेव जाना थाखोलै हिनजाव नङालै सार आङो मा दारि ब्रेव ब्रेव जाखोलै नोंनि आंना हिनजावा एसिस्टेन्टसो र' नैबेखौ नै हिनजाव बिसो हिनजाव बेनो हिनजाव दे फेन्दा गावगोलैयासो जोलिया गोमागोलैयानो फेन्दा गावगोलै आयौ नै मोनाबाथो नों आंखौ नै ओइ आर्मिलाय खारदो आर्मि गावलायदो खारदो ओइ रायजोफोर बाहेरानि आर्मि फैदोलाय बाहेरानि आर्मि खारदोलाय खारदो आर्मि फैदों बाहेरानि हायसाला सारलाय होनोसै लां मा गथ' गोरलै जागोन सार फैजोब्बाय साला गावसारजोब्बाय खारदोलाय आर्मि फैदों आर्मि साला एलएमजिसो गावलायबावदो नै नोम्फानिखौबो नाय थिउ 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 नांदो ना सार लासै ओइ नांदो ना मा बैसागो मेथाइ दामलाबायखोब्रा बैसागो बयबो मोसादे दावखो टेंटेलाय ज्राव ओइ नोंनाव फैसा दं नामालै फैसा आंनाव फैसा दंथ' नुफेरदो माब्लाबा नुफेरदो अनेक फैसा दं आंनाव फाय बे डायलगखौ दं माब्लाबा खोनानाय बायदि मोनदोलै ओइ फैसा हरफिन नांगौ नामा है टेंटेलाय अल्लाह के नाम पर दे अल्लाह के रायजो नोंथांमोन बिमा गैला बिफा गैला मावै दाङै जानोबो हाला ओइ आफाफोर दिनैलाय मा हुब्रा मोनदोब्रा दाख्लैबाय बर' बाजारावबा मोजां खोनाथारदोंमोन दिनैलाय मा हुब्रा जाखोब्रा नै आफाफोर